Hello logoफोर माबायदि दं आसा खालामो गासिबो मोजाङै दं होननानै दिनैनि भिडिअ जों सावरायगोन हौवाफोरनि आथोननि सोमोन्दै टप 10 फैक्ट्स फैदो बिदिब्ला गोबाव सम लेक्चार होआलासिनो दिनैनि इन्टारेस्टिं भिडिअखौ जागायनोसै नम्बर 1 जुदि नोंथांनि आथोना फिसाब्ला जेबो टेनसन लानो गोनां बाथ्रा गैया मानोना बुंनो थांब्ला गिदिर गोलाव बेफोर गासैबो एखेयानो फिसा आथोना दाग्रा आरो गोलाव जालांनोबो हागौ बेखौ रावबो जेबो बुंनो हाया उनाव मा जायो नम्बर 2 हौवाफोरनि आथोना गासिबो गुबुन गुबुन जायो बांद्राय गेदेर आरो गोलाव जायो आफ्रिकानि सुबुंफोरना नाथाय एसियानि सुबुंफोरनि आथोना सबनिसाय उन्दै एबा फिसा आरो पातला जानायखौ जों नुनो मोननाय जायो नम्बर 3 हौवाफोरनि आथोनाव थानाय इयरदपि बे मोनसे जिरादा थानायनि जाहोनाव फिसा पातला आथोना जो आथोननि गासैबो खना खनला फोनांनो हानाय गोहो लाखियो नम्बर 4 बुहुमाव सबनिसाय फिसासिन जोला आथोनखौ 1 इन्सिसिमहालागै मोननाय जादों नाथायबा बुहुमनि खमथारब्लाबो 5 रोजानिख्रुइबो सुबुंनि जोला आथोना 11 इन्सिनिबो गोलाव आरो गिदिर जानायखौ जों नुनो मोननाय जादों नम्बर 5 हौवाफोरनि आथोनखौ मोननै बाहागोआव राननाय जादों से नम्बराव ग्रबार आरो 2 नम्बर जादों सावार नम्बर 6 ग्रबार बाहागोनि आथोना सम फैब्ला गोलाव आरो गिदिरबो जासिनो नाथायबा सावार बाहागोनि आथोना गोलाव जानायखौ गोबां खम नुनाय जायो बे बुहुमाव बांद्राय सुबुंनिनो जोला आथोना ग्रबार बाहागोनि जायो नम्बर 7 जुदि नोंथाङा स्मकिं खालामो अब्ला नोंथांनि आथोना सरासनस्रायै थानायनिख्रुइबो फिसासिन जालांनो हागौ बेनिखायनो स्मकिं खालामनायखौ एसे खमायखानो नाजा नम्बर 8 हौवाफोरना सानसेयाव गासै 11 बार इरेक्शन जायो नोंथांमोनखौ फोरमायनो सानोदि 11 बारनि मादाव 9 बारसो इरेक्शना हौवाफोरनाव उन्दुलांनाय समाव जायो इरेक्शन माने हारसिंनो गलांनाय जेब्ला जों उन्दुलाङो आरो उन्दुलांनायाव जों जिसिबांफोर माबा माबिफोर नुनानै दि हारसिंनो गलाङो दै बायदि बेखौनो बुङो इरेक्शन नम्बर 9 जानो हागौ नोंथाङा मोनथियाबो जानो हागौ गुसु दैया जोला आथोननि थाखाय मोजां नङा एबा गुसु दैखौ डाइरेक्टनो जोला आथोनाव लगायनो नाङा जुदि नोंथाङा जोबोर ध्यान लाखिनो सानो गावनि जोला आथोनखौ बे गुसु दैखौ लगायोब्ला जोंनि बे जोला आथोना देरनो हाया आरो गोलाव जानो हाया नम्बर 10 लकेल घिउजों जोला आथोनखौ मालिस खालामोब्ला गेदेर आरो गोलाव जायो होननानै मानसिफोरा बुङो नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ रावबो सुबुङानो बुंनो हाया लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बेबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअफोरखौ नायबाय थानो थाखाय